महाराजाया राजकुमारिफोरखौ बाहा थाङो मोनथिनो हायियाव जोबोद दुखुआव थाग्रा जाबाय। महारानिया साब्रै राजकुमारिफोरनि सि सुना होनानैनो सानफ्रोमबो सम बारहोहरनांनायसै। ओजों राजकुमारिफोरा आलो गोजोन बेरायहैबाय थायो। माथ' खनानै मोनदों, राजकुमारिफोरखौ गंसेबो रायजोनि राजकुमारफोर बेंनो हायाखैनो। बेंनायानो उन्दुलांनानै रावबो महाराजानो जेबो खौरांखौनो होनो हायाखैनो। हाब, नंगौ नामा? बिदिब्ला सोरथ' मिथिनो हाबावगोन जाखो? मोनथिनो मोनबावदों, बे साननैसोआव बेंनो रावबो राजकुमारफ्रा फैयाखै। अ, नंगौ नामा? बुजिनोबो हाला बहा थाङो। मेहेलनि बायजोआव फैयोब्ला सिगांनि बायदि नुगौमोन, माथो नुवाबो। राजकुमारफ्रानो मोनथिनो हायाखै, जोंलाय ओरैनो रायलायनानै मा मोननो? दिनैबो रावबो राजकुमारिफोरखौ बेंनो फैनाय नंला नामा? महाराजा, जों बिदिजों राजकुमारिफोरा बबेयाव थाङो, माब्ला थाङो बेखौ मोनथिनो हानाय नंला। बिदिब्ला जों मा खालामनाया गाहाम जागोन? महाराजा, नोंथाङानो साननानै नायनायसै, नोंथाङा बेसे गोबाव बे रायजोखौ खुंनो हाबावगोन? फारसेथिं नोंथाङा राजकुमारबो गैजाया। दाथ' राजकुमारिफोरनि बैसोआबो रावबो उन्दै गैला। बिनिखायनो बेनो मोजां सम राजकुमार सायख'नायनि। मानोना रावबो गोहैलो सुबुङा राजकुमारिफोरखौ नागिरनो हानाय नङा। आंहा फोथायनाय दं, जाय सुबुङा राजकुमारिफोरनि सोमोन्दै मोनथिनो हागोन, बिहा रायजो सामलायनायनि गुन थागोन। नोंनायाथ' नंगौ, नोंनियाबो सैथ'। जोबोद मोजां खायदाखौनो होबाय नों। बिदिब्ला नों दानो बे खौरांखौ रायजोआव फोसावहैदो। जागोन महाराजा। सोराङा बेलासि समाव न'आव बिमाजों खाथियाव जिरायना साहा थादोंमोन। बे समावनो मेहेलनिफ्राय सान्थ्रिफोरा महाराजानि बिथोन बादियै खौरां फोसावफैयो। खोनासां खोनासां, जोंनि रायजोनि रायजो राजा नोंथांमोन, राजकुमारिफोरनि सोमोन्दै दासिमबो रावबो मोनथिनो हायाखै। बिनिखायनो जोंनि रायजोनि नोंथांमोनखौबो बाहागो लानो खावलायनाय जाबाय। मोनथिनो हायोब्ला बे रायजोनि राजकुमारिजों जुलि जाना बे रायजोनि राजकुमार जानो हागोन। देदन बेफोरो थांदो थांफिसावरनो बन लायनो, मोनायाव ओंखाम संनो बन गैला। दे जाग'ना ओइ, आं बन लायनोसै। हा, मा दन्दर थाबेगो बेयावलाय? र' थांनानै नायनि आं मा दं बेयाव। बेबायदि होननानै बियो दन्दर सिङाव हाबलाङो। बियो थाङै थाङै बे दन्दराव सासे साधु बाबाखौ नुहैयो। सोर नों फिसा, आरो बेयाव मा लानो फैदों नों? सादु बाबा, आं बेयावनो बन दाननो फैदोंमोन। बेयावनो बे दन्दरखौ नुनालाय मा दं होन हाबफैनाय जाबाय बाबा। अ, नंगौ नामा? औ नंगौ बाबा। दे, जायखिजाया आंनाव फैनाय रावबो सुबुंखौनो दिनैसिम आं ओरैनो आखाइ गोजायै थांनो होआखै। बेनिखायनो नोंबो मा नांगौ नंगौ नामा बाबा? बिनानै लानो हागोन। औ नंगौ नंगौ फिसा। अमर जानायनि अनगायै नों मा लुबैयो बेखौनो नों जानो हागोन। मा सानहाबाय थाखो फिसा? मा बिनांगौ सानगौदां आं बाबा। बाबा, जोंनि रायजोआव मोनसे जाथाय सोलिगासिनो दङ। जोंनि रायजोनि राजकुमारिफ्रा हराव मेहेराव थाया आरो बिसोर बहा थाङो दिनैसिम रावबो नागिरना होनो हायाखै। बाबा, नों आंनो राजकुमारिफोरखौ नागिरना होनो हानायनि गोहो होनो हागोन ना? जागोन फिसा, आं नोंनो राजकुमारिफोरखौ नागिरना होनो हानायनि गोहो होगोन। नाथाय नों माखासे बाथ्राखौ गोसोआव लाखिनांगोन। मा बाथ्रा बाबा? आं मानिगोन बाबा। नों खोन्थादोल', आं गासैखौबो मानिगोन। खोनासां फिसा, हराव गासैबो उन्दुलांजोबनाय समाव राजकुमारिफोरा नोंनो अनाय महरै दै लानानै फैगोन। नाथाय गोसोआव लाखि, बे दैखौ माब्लाबाबो दा लों, मानोना बे दैया उन्दुनो ओंखारहोग्रा बिस लगायनाय। नैबेखौ ला, बियो गोमोरनो हानायनि मुलि। राजकुमारिफोरनि खथायाव मोनसे दन्दर दं। जेब्ला बिसोर दन्दनजों थांगोन, नोंबो बे मुलिखौ जाना उन उन थांफा। अब्लानो गासैखौबो मोनथिनो हागोन। जागोन दे बाबा, आं नों होननाय बायदिनो खालामगोन। बिनिफ्राय बियो थांफिननायसै। समा माब्लाबानो मोनालायबायमोन। ओजों बिमा बुरिया हारसिं जिरायना नेगासिनो दं। हर गेजेर जाब्लासो बियो न' मोनफैयो। बियो समखौ जेबो थालखौनो मोनस्लाबासै। आयै, आं मेहेलाव थांना फैनि। हामा लायनो थांनायसै मेहेलावलाय? मोनसे फिसा खामानि दं आयै, थाथ'। दे, दा बिदि होननानै मैयानि बायदि हर थौजासे थादोला। बनखौबो लाबोआखै। आं बे समाव महाराजाखौ लोगो हमनो हागोन ना? हागोन, नाथाय जाहोनखौ खोन्थाग्रो। आं राजकुमारिफोरखौ बेंनो थाखाय फैदों। आरे आरे, मा बुंदों नों? राजकुमारिफोरखौ बेंनो फैदों? एसेबां गिदिर गिदिर रायजोनिफ्राय फैनाय राजकुमारफोरानो जेबो खोन्थानो रोङाखै, नोंलाय मा खोन्था हानो? गाहामसिन जागोन नों दानो बिनिफ्राय ओंखारलांला। खेबसे थानो हो, आं गासिखौबो खोन्थागोन। नों बुंथारबाय जेब्ला खेबसे थानो होनोसै आं। आंजों उन उन फै। बिसोर महाराजाखौ लोगो हमनो ओंखारलाङो। बिनिफ्राय महाराजाया समदनखौ बेंनो थाखाय बिथोन होलायसै। राजकुमारिफोरा खोथायावनो ज' दंजोबो। समदना साननिफ्रायनो राजकुमारिफोरखौ नेबाय थायो। सान्थ्रि गाहाय, ओइजोंहाय फैनाय। खुलुमबाय महाराजा, मानोबा लिंहरदोंमोन आंखौ महाराजा? थां, नों बै दहाय राजकुमारिफोरखौ बेंनो फैनाय सेंग्राखौ नायथां। जागोन महाराजा। महाराजानि बिथोन बादियै बियो समदनखौ खौरां लाहैयो। बे समाव राजकुमारिफोरा गासैबो हेमेलावनो दंजोबोमोन। हराथ' माथो थौबाय, दासिमबो मानो दै लाबोयो होननाया लाबोया? ए माथो लाबोगौ? नै जाम्बाखाय, नोंनि बे दैखौ लुननो गाहारजोबगोन आं। समदना साधु बाबा होननाय बादिनो बिसोर होफैनाय दैखौ लोङालासिनो लोंनाय बादियै उन्दुना थाफ्लायो। बिखौ नुनानै राजकुमारिफोरा जोबोद खुसि जायो आरो सिगांनि बायदि ओंखारलाङो। साधु बाबा होननाय बादिनो बियो बोरि जानानै गोमोरो आरो राजकुमारिफोरनि उन उन थांफायो। ओजोंहाय राजकुमारिफोरा जेबो थालखौनो गैया। ए राजकुमारिफोरा बेयावसो गेलेफैयो, एबाराव बहा बारगोबावगोन बिसोरलाय? बिसोर जयै गेलेनायखौ नुनानै समदना बुंनायसै। बिसोर बेयावसो गेलेफैयो। आं महाराजानो बे गासैबो बाथ्राखौनो खोन्थाजोबनांसिगोन। आं दानो बिनिफ्राय गोख्रै ओंखारलांनायानो गाहाम जासिगोन, नङाबा बिसोर आंनिफ्राय सिगां सहैगोन। समदोना मेहेलाव फैनानै फिन उन्दुनानै थाफ्लाफैफिनो। बे समावनो सासे राजकुमारिया बिखौ नाफैयो। जोंखौ बेंनो फैनाया बेनो, माथो उन्दुनायनिफ्रायनो सिखारनो रोंला। सोरांनाय लोगो लोगो समदोना महाराजानो गासैबो खोथाखौ खोन्थानो ओंखारलांनायसै। आं बे समाव महाराजाखौ लोगो हमनो हागोन ना? राजकुमारिफोरनि खौरां मोनथिनो हायैनि महाराजानियाव निमाहा बिनो थांनि नामा? नोंसोर मा मोनथिनो जाम्बा सान्थ्रिफोर? खुलुमबाय महाराजा, आं राजकुमारिफोरनि खौरां लानानै फैदों। राजकुमारिफोरनि खौरां? राजकुमारिफोरनि मा खौरां लानानै फैदों नों? महारानी आरो महाराजा, आं राजकुमारिफोरनि सोमोन्दै गासैबो मोनथिनो हाजोबबाय। हाब, नंगौ नामा? देलाय खोन्थालाय, मा मा मोनथिनो हाखो नों राजकुमारिफोरनि सोमोन्दै? समदोना राजकुमारिफोरा न' सिङाव दन्दर बानायनानै मोनसे अरनाव रायजोआव गासैबो उन्दुजोबनाय समाव बेरायनो थांनायनि सोमोन्दै गासैबोखौ महाराजा आरो महारानिनो खोन्थाजोबनायसै। महाराजाया गासैबो बाथ्राखौ बुजिना राजकुमारिफोरखौ बुजायो आरो खोथा होखानाय बादियै समदोननो खादासे सनाजों लोगोसे बिखौ बे रायजोनि सासे राजकुमार बानायनायसै। बै साननिफ्रायसो रायजोआव सुखु गोजोन फैफिनो। रथ'नाय रथ' जोंनि भिडिअआ दासिमबो जोबाखै, स्ट'रिया जोबदों। दा आं नोंथांमोनखौ माखासे बाथ्रा खावलायनो सानदोंदि गोबाङानो आंनि भिडिअखौ नायनानै दासिमबो साबस्क्राइब खालायाखै। अन्नानै नोंथांमोना साबस्क्राइब खालामना लादो आरो लोगोसे भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंब्ला लाइक खालायब्लानो जाबाय आरो लोगोफोरनो जेसेबां हायो एसेबां शेयार खालायब्लानो जाबाय। गोजोन्थों।